এনডিএ কি বিপিএফ কোথায় এনডিএ পার্টি আগতহে বিপিএফ আছিল আমার তো এনডিএ হিসাবে আমি সরকার গঠন করিমে বিজেপির নেতৃত্বত এনডিএ সরকার 100% এটো হবই। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसखौ लानानै फैबावबाय। स' रायजो राजा नोंथांमोना मिथिगौ दिनैहाय जोङो सावरायगोन बिनि सायावनो नैबे बिपिएफनि सिएमनि सायाव। नैथियाव जोङो सावरायगोन बिपिएफनिनो इएम फानिराम ब्रह्म आदैनि सायाव जोङो सावरायगोन। जोबनायाव जोङो आबसुनि दैदेनगिरि आफादगिरि दिपेन बर' सारनि सायावहाय जोङो सावरायगोन। लोगोसे जोङो बिक्रम दैमारिखौबो जोङो सरजाबफानाय जागोन रायजोफोर। बे समाव खोनासं बिपिएफनि सिएमआ भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा फैयैनि सायावहाय मा बुंदों। प्राइम मिनिस्टार डाঙৰীয়া गेरेन्टि दिसु जे অসমত এপ্ৰিল মাহৰ যিটো নিৰ্বাচন হ'ব সেইটো বিজেপি নেতৃত্বত এনডিএ চৰকাৰে 100% চৰকাৰ গঠন কৰিব বুলি মই গ্যাৰান্টি দিছো। স্যার আশা করার মতে প্রধানমন্ত্রী উপহার দিয়ে গৈছে। উপহার মানে আজি নিদিলেও কেতিয়াবা আৰু সময় আছে ইলেকশনত আমি চৰকাৰ বনাই লম ইয়াৰ পিছত আমি পাম। আজি নিদিলেও কি আজি প্ৰধানমন্ত্ৰী খুব খোলা মনৰ মানুহ বুলি কৈছে। দিলদাৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াক সবে জানে, পুরা দুনিয়ার মানুহে জানে, ভারতবাসী রাইজে জানে প্রধানমন্ত্রী ডাঙৰীয়া খুব দিলদার মানুষ আর দিল সে কাম করা মানুষ। এই কারণে মই অনুরোধ করছি দিল সে খুশ বলো। পার্টি কেটে তালিকা আমার তো এনডিএ হিসাবে আমি সরকার গঠন করিমে বিজেপির নেতৃত্বত এনডিএ সরকার 100% এটো হবই। আপনার তালিকা কেতিয়া হ'ব? 126টা দিব। আমার কি 15টা কই থাকে 126টা 126টা কি 15টা 126টা খালি 15টা উঠি থাকে। আমার অসমত 126টা আছে। আমার বিটিসি হয় বিটিসি 15টা আছে। আমি এনডিএ হিসাবে প্রার্থী দিব বাস। স্যার বিপিএফ হিসাব কেটে দিব। বিপিএফ এনডিএ কি বিপিএফ কই থাকে এনডিএ পার্টি। निश्चय रायजोफोर दुखु मोनदों एसेबां गिदिर प्रग्राम बानायदोंमोन भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारखौहाय फैगोनखौहाय साफ्रोमबो आसा खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा एक नम्बराव गोरोन्थिया जाहैबाय नैबे सावगारिखौ नायनानै ला। फैनायनि सिगांनो जुदि बेफोरबायदि दावराव दावसि थासारिया सोमजियोब्ला अब्ला माब्रै हादरनि मिनिस्टार दैदेनगिरि लिडार गिदिर मानसिफ्रा फैनो गोसो जानो। 2 नम्बराव जाहैबाय बोथोरनि नासयनाय। दा दाया सोरनि जाखो? दा मा बुंनानै जोङो बेखौहाय सावरायनांगौ जाखो रायजो राजा नोंथांमोन? थारैनो बिपिएफ पार्टीनि एसेबां गिदिर प्रग्राम भारतनि प्राइम मिनिस्टार फैदोंमोन नाथाय बेखौहाय अखाया नासयनानै होबाय आरो नै बिसोरबायदि मानसिया नासयनानै होबाय। जोबोद दुखुनांथाव नंगौना नङा? दा फारसेथिं बुंनो थाङोब्ला जों बर' हारिखौहाय डेभेलप जाजानायखौहाय माब्लाबाबो हास्थाया गुबुन हारिफ्रा। दा बेखौहाय माखासे सुबुंफ्रा मोनथिया रायजो राजा नोंथांमोन। नाथाय जोङो नुदों बेबायदि दावराव दावसिया सोमजियोब्ला अब्ला माब्लाबाबो दैदेनगिरि लिडारफ्रा बे जायगायावहाय आगान होफैया। दा जोङो खोनानो मोनदों भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारनि खुगानि रावनिफ्रायनो जोङो टिभियावहाय खोनानो मोनदों, ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो खोनादों। थांनाय 10 बोसोरनि सिगां
बिटिआर यानिखि क'क्राझार एरियायावहाय बिटिआरआवहाय सिल्लाय बारुदनि सोदोब खोनायोमोन। नाथाय 2020 मायथाइनि बिटिआर एकर्ड जानायनि गेजेरजोंहाय बेयावहाय खाम सेरजा सिफुंनि सोदोब रंजानाय खोनानो मोनदों होननानैहाय जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारनि खुगानि रावनिफ्रायनो जोङो खोनादों। अब्ला मा दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन दासिमबो गनायनानै लानो हायाखै नामा बिपिएस सापर्टार्स नोंथांमोना? दिनै आरो बेखौबो बुंबावदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिएफबिफोरनि 10,000 एनडिएफबिफोरनि जायफ्रा माने दावहारुफोर बिथांमोना दिनैनि समावहाय बिमा बिफा जाथि खुरमा गामिनि रायजो राजाफोरजोंहाय लोगो जानानैहाय मिनि खुसि बिसोरो रंजानो हाबाय होननानै बेखौबो बुंदों रायजोफोरा। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो? ना भारतनि प्राइम मिनिस्टारा बिपिएस सापर्टार्सफोरनि थाखायब्ला नंखाय बुंदों नामा? रायजो राजा नोंथांमोन लोगोसे आरोबाव बुंबावदों दानि जे सोलिबाय थानाय रेल कच फेक्ट्रि आरो रेल कचनि वर्कशप बे गासै जेसेबांनाखि स्किम जागासिनो दङ ब्रिज लामा बेफोरबो लासैनो फैगासिनो दङ होननानै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारा बेखौबो खोन्थानानै होलांजोब। दानिया नोंथांमोना खोनासंदो बिपिएफनि इएम आदै फानिराम ब्रह्मआ मा बुंदों। इउपिपिएलआथ' बुंखागोन बिर'धियाथ' बुंखागोन आरो गावसोरनि खालामोनब्ला बै समाव जुदि सेंसन जानायमोनब्ला बे 5 बोसोराव मानोथो मावाखै बिसोरलाय? दा 5 मासल'सो जादों। 5 मासावनो जोङो बिटिसि ओनसोलाव हाग्रामा सारनि नेतृत्वआव माने गोबां जोङो लामा दिनैहाय जों मावनो हाबाय। दा आसा खालामबावदों बे समा जोंहाथ' अनेक दंबावो। गतिके जोङो बिटिसि ओनसोलाव थांनाय बिसायख'थिनि समाव जों जि खोथा बुंदों लामा बायदिसिना आसनि बेखौ जोङो मावफुंजोबनो हागोन। इउपिपिएलआथ' बुंखागोन बिर'धियाथ' बुंखागोन आरो गावसोरनि खालामोनब्ला बै समाव जुदि सेंसन जानायमोनब्ला बे 5 बोसोराव मानोथो मावाखै बिसोरलाय? मानो मावाखै? बेफोर माने जोंखौ माने ब्लेम होनाय बेनि बादै जेबो नङा। जोङो साखाफारा जानानै दङ। बिटिसि ओनसोलाव जोंहा 15टा दङ। जोंहा टारगेटआ बेनो जों 15टाखौबो जोङो देरहाहोनानै आसामाव जों हरनो नागिरदों। जाहाथे आसामावबो जोङो माने जोंनि बे एमएलएफ्रा थांनानै जाहाथे बेहाय आसामनि खुंथायाव जाहाथे थाफाहैनानै आरो आसामजों लोगोसे जोंहा बिटिसि ओनसोलाव जाहाथे उन्नति खालामनो हायो बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों। आरो बेनि थाखाय जोंहा हाग्रामा सारा जिखिनि जोंनि बिटिसि ओनसोलाव जे 15टा समस्तियाव जेनाखि देरहाहोनायनि रणकौशल आरो बे हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दं। आरो आं सानदों जोंनि बे जेनाखि 15टा जों नाजादों बे 100% जोङो खालामनो हागोन। मारिले आदैमोन एसेबां नंखाय माब्रै बुंनो साननो? नों देरसिन ना बिपिएफनि सिएम मिस्टार महिलारि साहाबा देरसिन? पावारा नोंनियाव दङ ना मिस्टार महिलारि साहाबनाव दङ? आं बेखौसो कुइसन खालामनो सानदों रायजोफोर। फानिराम ब्रह्म आदैया गनायनानै लानो हायाखै नामा? नोंखौ आं गाज्रिबो बुङा, नाथाय आं नोंखौ बेखौसो बुंनो सानदों थांनाय 5 बोसोर सरकारा 3.5 बोसोर खामानि मावनोहाय ग्रासरुट लेभेलावहाय खाबु मोनदों। बेसेखिनियाव बिसोरो गोबां स्किमफोरखौहाय माने सेंसन खालामनानै दोनखाबायमोन। नाथाय बे सेंसन जानाय स्किमा इलेक्सननि थाखाय गासैबो पेन्डिं जानानै थाजोबदों। नाथाय बेखौ नों बायदि सासे खर' गाज्रि इएम आदैया दिनैनि समावहाय चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौहाय थगायनो नाजादों। दा नों देरसिन ना बिपिएफनि सिएम मिस्टार महिलारि साहाबा देरसिन? बेखौ आं नोंनियाव कुइसन खालामो। जेराव जागायजेननायनिफ्राय लानानै दासिमबो बुंगासिनो दङ बिपिएफनि सिएमआ बिपिएफ पार्टिया मोनसेबो स्किम लाबोथ'नो हायाखै। अब्ला बबेखौ लानानै दा अन्थाइ खाम्फा गायसनदों? माखौ लानानै दा फेथा हादों? बेखौहाय फानिराम ब्रह्म आदैया मोनथिया नामा? रायजोफोर मानो एसेबां नंखाय थगायनानैहाय रायजो राजाफोरनोहाय फोसावनो नागिरदों?
थगायलाल' मोनजायो नामा आदै थगायाब्ला मोनजाया नामा सरखारनि फैसाखौहाय थगाय थसि खालामनानैहाय सरखाराव जिरायबाय आद्रा थालांनाय खामानिखौहाय मावदो बेखौ बुं जे थांनाय UPPL सरकारा मावजोबनो हायाखिसै दा बिसोरनि सेंसन जाखानाय खामानिखौ जों मावजोबनांसिगोन सम लागोन बेखौ नोंथांमोना बुंनो हायोब्रा मा BPF पार्टी बानायदों BPF पार्टी लाबोदों UPPLआ मावाखै मा बुंनाय जाखो बेलाय हा क'क्राझारनि रेल क्रस फेक्ट्रिखौहाय बबे एकर्डनि गेजेरजोंथो बानायदों बर' हारिनि 80 सारियाव सोसनजानाय बर' रावखौ बबे पार्टीयाथो बाहायजानाय खालामनानै होदों ना आदै मारै इसेबां नंखाय बुङोलै सासे EM जानानैबो लाजिनाय मोनोलै जोङो मिथिबाय दा नोंसोरनि फिसा जानो समायो जोङो मिथिबाय नोंनि फिसाजों समान आङो बुंनो थाङोब्ला एसेबां माखौथ' नंखाय बुङो नोंलाय आं लाजिनाय मोनो नोंखौहाय मिथिबाय दिनै एसेबां नंखाय बुंनोहाय रावबो दाजुजि मोनथिबाय दा दानिया बिक्रम दैमारिनि सायाव जोङो बुंगोन सावगारिखौ नाय बिक्रम दैमारिया आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारखौहाय कंग्रेचुलेसन जासिदों नाथाय बिथांनि कंग्रेचुलेसना साज्रां कंग्रेचुलेसन जासिखांनायनि उनावहाय बखिनाय बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोनाखाबाय बियो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो बे बाथ्राखौहाय बुंदों कंग्रेचुलेसन जासिबाय मोजाङै जासिदोब्रा मानि खारनैथो आरोबाव बखिलांबावखो हा बखिनायनि बेलायावहाय दस्रा बाथ्रा बुंहै नोङो बे कंग्रेचुलेसन जासिनाय समाव कंग्रेचुलेसनखौनो जासिनानै था आरो कंग्रेचुलेसन होनो गोसो गैयाब्ला मान बावनो गोसो गैयाब्ला रावखौबो मान दाबाव स्रि स्राय था मोनजादोंथे जाबाय था बखिनानै जाबाय था बिक्रम दैमारि नोंथाङा NDFBनि नाम लायै रायजो राजाफोरखौहाय मेगन खाथेनानै हाद्रि सारफावनानै भट लाग्रा सासे थिफुदला थगायसुलासो नोङो मिथिबाय दा जोंनि नोजोरावहाय जों नायगासिनो दङ बबे सरकारा मा मावो नायगोन जों नुगोन रायजोफोर हा नोंथांमोना आंखौहाय UPPLखौल' बाख्नायो BPFखौहाय रायो होननानै बुंबाय थायो गोरोन्थिखौ BPF पार्टीनि मानसियानो बांसिन मावखादों आरो मावबाय थाखादोंबो मिथिबायना बिसोरनो बांसिन मावदों आरो मावगासिनोबो दङ अब्ला माब्रै आं बुङा जानो हा रायजोफोर आङो रोजा साबायखर बावहरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारखौहाय आंनि फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय आरो लोगोसे खोरोमदाव औवारि गोदानै गायसनजानाय बिथां सारखौबो आङो रोजा साबायखर बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो बिसोर सानैया सासेया पलिटिक्सआव थानानै हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो सासेयाबो गोदानै गायसनजानायाबो सिगांनिफ्रायनो बिसोरो हारिनि थाखाय खामानि मावखादों आरो बे समावबो बिसोरो पलिटिक्सआवब्लाबो आरो माहारियारि आफादावब्लाबो बिथांमोना हारिनि थाखायनो खामानि मावगोन होननानैहाय आङो मिजिं खालामो रायजोफोर गोजोननाय मोनदों दिपेन बर' सारखौहाय UPPL पार्टीयावनो जगदान खालामनायनि थाखाय जुदि बबेबा गुबुन मोनसे पार्टीयाव थाङोमोनब्ला हयथ' बिथांनि मान सन्माना थानायबो नङामोन 25 बोसोर खामानि मावनायनि मान सन्माना हाथफ्ला जागौमोन दा आं बिनिखायनो आसा खालामो बिथाङा नंगौ थारैनो बियो हारिनि थाखाय खामानि मावो आरो हारिनि थाखायनो खामानि मावलांबाय थागोन होननानैहाय आङो आसा खालामदों रायजोफोर अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि